जेराव जोङो आसामनि चिफ मिनिस्टारखौ लोगो हमनोबो जों बिदि खालामलायना जास्ट इनफरमेसन होनानै दसे उनाव बिथां लेंहरो हाबो आरो रायलायो। जाथाया जेबो नङामोन जे आङो सासे कमिसनारखौ लोगो हमनो थांदों। बिथाङा सिगाङाव MSDB दा PMJVK होननानै बुङो, प्राइम मिनिस्टार जन बिकास कार्यक्रम, थारमाने माइन'रिटि फान्ड आरो बियो। दा बिनि अफिसारखौ लोगो हमनो थांदोंमोन माखासे बे माइन'रिटि फान्डनिनो इनफरमेसन लानो थाखाय। जों जेला थाङो बिथांनि एसिस्टेन्ट बिथाङा आं खोन्थाहैनानै लादों जे आंनि सिनायथिखौ होदों जे आं सिडलीनि आङो MLA, आङो अफिसारखौ लोगो हमनो। गिबि खेब बुंनायाव बिथांमोनहा खोमा सुवाखै, सेकेन्ड टाइम आं बुंबावदों। बिनि उनाव बिथांमोनहा रेसपन्स होनानै बुंबाय जे मोनसे स्लिप लिरनांगौ। आं बुंबाय जे जोङो MLA हिसाबै बिदि स्लिप जोङो लालायनाङा, नों खबरल' हैनानै अफिसारनो, बिनि उनाव बे गाव सम नायनानै लेंहरगोन। नाथाय बिथाङा बुंबाय जे नङा, स्लिपखौ लिरथारनांगोन, बियो मोनसे खान्थि। दा आं बहा खान्थि जानो बेलाय, बेथ' नोंनि बानायनायसो जानो हागौ, जों बिदिथ' खालामा। दा बिदि होननायाव ओमफ्राय आंनि एसिस्टेन्ट जाय दङ, आंनि PA जाय दङ, बिथाङा बुंहरदेरबाय जे बे नियमखौ नों हारसिं बानायबाथ' जाया, जेराव जोङो आसामनि चिफ मिनिस्टारखौ लोगो हमनोबो जों बिदि खालामलायना जास्ट इनफरमेसन होनानै दसे उनाव बिथां लेंहरो हाबो आरो रायलायो। दा दिनै अफिसार बिथाङा प्रट'कलखौ नायोबा जे MLAफ्रा बा पाब्लिक रिलेसन्सफ्रा बिदि खालामनाङा। दा बेयाव बे आंनि एसिस्टेन्टनि फारसे बिथाङा आंनि आखाइखौ गोजौ दैखांनानै आसि थुहरबाय। दा बेयाव आङो बुंबाय जे आखाइखौ एसे नारखानाय बायदि जादों आरो, जे फंबाय बिदि खालामनो नाङा, बिदि नङा जिनिसा। दा बिनि उनाव बेखौ नुनानै सासे एसिस्टेन्टआ फैनानै बुंफैबाय, सार जे बिथाङा हयथ' बुजिस्लाबाखिसै, आं खोन्थाहैनि। लोगो लोगो बिथाङा थांनानै खोन्थाहैबाय आरो लेंहरबायबो सिङाव, आरो बिदिनो रायलायनानै जोङो फैबाय। गाग्लोबनाया ओरैबायदि जाबाय जे आधा घन्टा बा 45 मिनिटनि उनाव अफिसारा आंखौ फन खालामनानै बुंहरफिनबाय जे नोंथाङा दिसपुरावनो दङब्ला आरो जुदि जेबो बेस्थ' नङाब्ला आंनि मावख'सिम नोंथाङा फैफिननो हागोन नामा? आं बुंबाय हागोन दे। आं जेला थांनानै अफिसारनि रुमाव हाबो, अफिसारा बुंबाय जे दहाय आं मिन्थियास्लाबा जासे नोंथांखौ माबा मिसबिहेभ खालामनाय जाबाय नामा? दा बिनि थाखाय नोंथाङा गाज्रि मोननाङा। बै जाय बिथाङा माने गावखौ गाग्लोबदों होनदों, बियो एसे मानसिया माने हियारिं मोनसे प्रब्लेम दङ, आरो बेबायदिनि खथायावनो बिथाङा साख्रि मोनदों, आरो सानस्लाबनो हाया बे गोबां जिनिसखौ। ओंखायनो बिनि माबा मोनसे गोरोन्थि जादोंब्ला निमाहा हो, बेखौ माने जेबो साननाङा। आं जेबो सानाखै दे। ओमफ्राय आङो बिथांखौबो लेंहरहोबाय, ओमफ्राय गथ'खौबो जे लेंहरनाय होननानै, आरो बेबायदिनो सावरायलायबाय। दाना बे सिङाव हाबनाय लोगो लोगोनो माने निमाहा बिना लाग्रोदों जे दहायो माबा मोनसे आङो गोरोन्थि मावफ्लांबायबा आंखौ निमाहा हो। दा अब्ला आं बुंबाय जे जेबो निमाहा बिलायनांगौनि थासारि नङा दे, जिनिसा बुजिलायनायनिसो बाथ्रा, जे आंबो जेबो साना, नोंबो बेखौ लानानै जेबो सिन्था खालामबाय थानो नाङा। दा बेबायदि बुंनाय जादों। बाथ्राया बेखिनियानो, बावनो जोब्बायबो रायलायलायनानै। फुलबारि बान्दो, बे फुलबारिनिनो 1, 2, 3 मोनथाम गामिनि रायजोफ्रा थांनाय बोसोराव नैबे बान्दोआ बायनायनि थाखाय बिथांमोननि दुब्लियाव दै लांग्रा जि बेबस्था, बे बेबस्थाया माने बायनानै थांनानै जोबोद मोनसे रायजो राजाखौ आंखाल खालामदोंमोन, आरो बे बान्दोखौनो गो हेडआव मावहोग्रोनाय जादों। दा बे बान्दोआ जानाय लोगो लोगोनो देग्लाय फुलबारि 1, 2, 3 बे दरथाम गामिनि रायजो राजाफ्रा बिथांमोननि संसार जानाय बोसोरसे समनि जि मोनसे प्लेनिं, बे प्लेनिंआव बिथांमोनहा दिनै जोबोद मोजां मोनसे जाफुंसारनाय जानो हागोन। मानोना देग्लाय माइखौ जोबोद मोजाङैनो बिथांमोनहा गायनो हाबाय, आरो बिनि थाखाय बिथांमोनहा जोबोद रंजानाय दङ। बेखायनो आं दिनै नैबे फुलबारि बान्दोखौ आङो बेखेवफैदों, आरो बेजों रायजो राजाफ्रा जोबोद मोनसे गोजोननाय फोरमायदों। आरो फैबाय थानाय समाव बेबायदिनो जायगा जायगा माखासे खामानिफोर दङ, जायफोरजों रायजो राजाफ्रा सिदायैनो मोनसे बेनिफिट मोनगोन, बेखौ आङो मिजिंथिदों। आरो दिनै बिटिआर सोरखारा जोबोद मोजां मोनसे फ्लागशिप प्रग्राम खालामदों, बे जाहैबाय सुबुं धोन बारायनांगौ। जोंहा सुबुं धोन सृष्टि खालामनांगौ। जेरैहाय UPSC एग्जामनि थाखाय बिटिआर ओनसोलनिफ्राय गासै 50 जन जोंनि मेलेम गोनां फरायसाफोरखौ सायख'नानै दाखालि 16 आगस्ट खालि बिथांमोनखौ दिल्लीयाव थिनहरनाय जाबाय। चाणक्य UPSC कचिं सेन्टारनि कलाबरेसनाव बिथांमोनखौ फ्रि अफ कस्ट 50 जन फरायसाफोरखौ फोरोंनाय जागोन, आरो बे फैगौ बोसोरथामनि थाखाय बे फ्लागशिप प्रग्राम जागोन। बिनि उनाव आरोबाव
IIT NIT नि इन्जिनियारिं खालामनांगौ। दा बेखायनो 50 जन फरायसाफोरखौ बे बिटिआर ओनसोलनिफ्राय सायख'नानै बिथांमोनखौबो क'क्राझारनि डिस्ट्रिक्ट लाइब्रेरि बे जायगायाव माने कचिं होगासिनो दं। आरोबाव नै एसे उनाव फैगासिनो दं जोंहा मेडिकेल लाइनाव आरोबाव 50 जन बा 50 जन फरायसा मेलेम गोनां फरायसाफोरखौ सायख'नानै बेयाव आरो कचिं होबावनाय जागोन। दा बेजों जों नुदों जे जोंनि देहानि थासारि बा जोंनि ओनसोलाव साब सेन्टारफोर दं, डक्टर गैया, बे मोनसे थासारि जायजों जोंनि देहाफ्रा मोजाङै जोङो फाहामथाय मोननो हाया। माने जोंनि साब सेन्टारफ्रा बा बिदिनो डिस्ट्रिक्ट जिथु माने सिभिल हस्पिटालफोर दङ जोबोद मोनसे गाज्रि थासारियाव दं। बेखायनो जोंनि ओनसोलनिफ्रायनो जोंनि गथ' गथायखौनो जोंनि ओनसोलखौ मोजाङै नायनो हानाय, बेंनो हानाय, अनसायनो हानाय बेबायदि जोंहा माने सुबुं धोन जोंनो नांगौ। बिटिआर सोरखारा गरसेबो फैसा लायाजासे मोनथाम बिथिङाव UPSC APSC बेनिफ्राय इन्जिनियारिं आरो मेडिकेल लाइनाव फरायसाफोरखौ दिहुननो थाखाय दा थांखि लादों। दा बेफोरो जोंनि नुसारनाय मोनसे खामानि आरो बेजों फैगौ बोसोर बा बिनि नेक्स्ट बोसोराव बिनिफ्राय निस्सय मोजां मोनसे फिथाइ थायगोन आरो जोंनि ओनसोला जोबोद मोनसे समायनायै दावगालांगोन। आरो बेसो जोंनि प्रमद बर' दैदेननाय जोंनि सरकार UPPL सरकार आरो बे सरकारा बे ओनसोलखौ लानानै जोबोद मोनसे प्लेनिं लानानैनो आवगायलांबाय थागोन।